खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ मानसि आरो मैदेरनि दावहाया गवालपारा जिल्लायावबो बांनो हमदों। दुधनय उपरतलायाव थांनाय हराव गंनै नखरखौ सिलिंखार खालामदों हाग्रानि मैदेरा। थांनाय हरनि समाव गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय दुधनय उपरतला बिजयपुर गामियाव हाग्रानि मैदेरा फैनानै गंनै नखरखौ सिलिंखार खालामो आरो बाख्रिनि माइखौ जालाङो। बेजों लोगोसे कारिपारा खाथिनि बिपुल बर'नि न'खौबो हाग्रानि मैदेरा फैनानै सिलिंखार खालामलाङो होनना मिथिनो मोननाय जादों। आसामनि करिमगन्ज जिल्लानि सनबिल ओनसोलाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जादों। दिङाया बेलथायनानै सासे उन्दै हौवा गथ'नि जिउ खहा जायो। आलासि जाहैनानै न'फारसे गिदिंबोफिननाय समावनो बे जाथाया जायो। जिउ खहा जानाय हौवासा गथ'खौ 13 बोसोर बैसोनि राजेश्वर दास होनना सिनायथिनाय जादों। गोब्राब बार बारनायनि जाउनाव बे दिङाया बेलथायनायनि सन्देह खालामनाय जादों। जायगानि सुबुंफोरा खालि दिङाया दैनि सायाव गोजावना थानायखौ नुसननायाव जायगानि सुबुंफोरा ना हमग्रा जेजों नागिरनायाव राजेश्वर दासनि गोथै देहाखौ बोखांनो हायो। खौसेथि बर' सुबुं गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर' बिथांमोनहा गुवाहाटी सेन्ट्रेल जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिपि आरो एनएलएपिनि सोद्रोमा बिथांमोनखौ खौरां लाहैदों। गुवाहाटी लख्रायाव थानाय सेन्ट्रेल जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिपि आरो एनएलएपिनि सोद्रोमाफोरखौ इउबिपिएफनि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर', बारग' एनडिपि अनिल बसुमतारी, कामरुप मेट्र' जिल्लानि इउबिपिएफनि नेहाथारि बिथांमोना गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि उखिलखौ लोगोआव लाफानानै खौरां लाहैदों। एनआइएनि केसआव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिपि आरो एनएलएपिनि सोद्रोमाफोरा मा थासारियाव दं आरो बिथांमोननि केसआ मा जानानै दं बेफोरनि बागै सावरायलायदों होनना इउबिपिएफनि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर' बिथाङा फोरमायो। उत्तराखन्डनि देहरादुनाव गिख्रंथाव जाथाय। गंसे कारा गोथौ हाखराव गोग्लैलांनानै 7 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सासे गोब्राब जखम जायो। बे जाथाया मसौरी देहरादुन मार्ग जादिपानि रडनि पानिबाला बेन्डनि साखाथियाव जादों। सालायग्राया कन्ट्रल खोमानायनि जाउनाव कारा गोथौ हाखराव गोग्लैलाङो आरो जायगायावनो जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय 7 सुबुंखौ आइएमएस कलेजनि फरायसाफोर होनना मिथिनो मोननाय जादों। सासे फरायसुलिखौ लाफादेरनानै गासै 7 फरायसाफोरनि जिउ खहा जायो आरो गुबुन सासे फरायसुलिया गोब्राब जखम जायो। गोब्राब जखम जानाय फरायसुलिखौ गोब्राब हालोदाव फाहामथाय होगासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरनि इएम सन्जीब तान्तिनि गुन्डागिरिनि अजद। जानबुंनि गेजेरजों बिपिएफनि 2 दैदेनगिरिखौ सिगि सग' हुमखि होनायनि अजद। बिटिआरनि इएम ननै सेरफां बियाबनि एमसिएलए सन्जीब तान्तिया समाज बिजोंनि गोबां बिबुंथि लाखिनाय बियाबनि 2 बिपिएफनि दैदेनगिरि मावथिखौ फननि जोहै सिगि सग' हुमखि होनायनि अजद थिखांदों। बिपिएफनि 2 दैदेनगिरि जगदीश साहु आरो नरतम सागरखौ हुमखि होनायनि अजद थिखांदों। आसाम बङाइगाव जिल्लानि जगिगुपायाव लकसभा बिसायख'थिनि 3थि खोलोबनि बिसायख'थिनि सिगां दालां लुना होयैनि थाखाय भट होआ होनना स्ल'गेन होयो ओनसोलनि सुबुंफोरा। चम्पावती दैमायाव दालां लुना होयैनि जगिगुपा आवदुबियाव आवदुबि खायलुआपारा आरो खाथिनि सुबुंफोरा ज' जानानै ओंखारबोनानै दालां लुनानै होनांगौ होनना धरना होयो। दालां लुना होआब्ला भट होआ, न' ब्रिज न' भट, न' ब्रिज न' रेट्स बायदि स्ल'गेन आरो आखायाव प्लेकार्ड लानानै धरना होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।